Hai लोगोफोर गासैखौबो नैबे समाव बर' साबजेक्ट हासार सेल जाना नोंथांमोनखौ बरायबाय आसा थिदों बे कर'नानि बोथोराव नोंथांमोना गासैबो न'आवनो दं आरो सेबैनो दं। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं मोनसे क्लिप नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिग्रोनो नागिरदों। बे क्लिपखौ नायग्रो बेनि उनाव नोंथांमोननो आङो दिनैनि आयदा सावरायनायनि आयदाखौ नोंथांमोनजों आङो सावरायलांगोन। तो बेवहाय नुनो मोनदों सासे आइजोआ हायाव नैबे बिसिनायाव गोग्लैना दं आरो माखासे आइजोफोरा बेनो बिसिबसिबना होदों आरो जोथोनै बै आइजोखौ जोथोन लाखिदों। दा बे भिडिअखौ नोंथांमोना नुदों। साननो हागौ बे भिडिअआ मा आरो माबोरै बेनि थाखाय माबोरै जादों बेयो बेखौ नोंथांमोना साननो हागौ। तो आबुं फोरमायथिखौ नोंथांमोननो होनो नागिरदों आङो। बावैसो सिगाङाव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन मोनसे भिडिअ जे भानु होननाय सासे भानु मोसाहारिनि सासे हिन्जावसाया गावनि आगोमा जिउखौ फेसबुक लाइभ होनानै गावनि जिउखौ फोजोबना लादोंमोन। जोबोदनो दुखुनांथाव बे थासारि। दा बेवहाय बे थासारिखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों आरो जायखौ नोंथांमोना भिडिअ जाखिनि क्लिप आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय बे क्लिपआ बेनिनो मोनसे बेनि बिमा बेयो बै भानु मोसाहारिनि बे बिमा जाय बिमाया इसिबां बोसोर खांनानै नैबे सोरबा सासे असिनाखि सिनायनो हायै मास मोनसे बोसोरसे बोसोरनै मोजां मोनलायनायाव गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। बियो मा एसे दुखुनांथाव। बिमा बिफाया इसिबां बोसोर खांनानै बानानै सासे गथ'खौ गेदेर खालामो। बेसेबांबा मिजिं थायो सासे बिमानियाव सासे बिफानियाव सासे गथ'नि सायाव बेसेबांबा मिजिं थायो जायखौ बुंनानै बुंस'नो हाया। दा बेहाय बै सिख्लाया बा बै सेंग्राया साननैसो मोजां मोननाय सोरबा सासे मोजां मोननायखौ बै मोजां मोननायखौ बिमा बिफाया एसेबां बोसोरै बे खांबाय फेदेरबाय गोलाव गेदेर खालामबाय। बै एसेबां बोसोर खांनाय बांनायखौ 2 बोसोर 3 बोसोर मोजां मोननाय सासे सेंग्रानि नामाव सासे सिख्लानि नामाव गावनि आगोमा जिउखौ फोजोबबाय। बे जोबोदनो लाजिथाव आरो मुगैथाव होननानै आं सानो। मानोना बै सेंग्रायाबो सिख्लायाबो हाबा जाखांनायनि उनाव बेबो गावबो बिमा जागोन सासे गावबो बिफा जागोन बे बाथ्राखौ बे माने सानाखै। दा बेहाय जाखिनि नुबाय आथिखालनि जे लाइमोनफोर गासैखौबो बुङाखै आं गासै लाइमोनफोरखौ बुङाखै नाथाय बै लाइमोनफोरखौ जाय लाइमोनफोरा गावनि मोजां मोननायखौ गावनि लुबैनायखौ गावनि हास्थायनायखौ देरसिन सानदों बे देरसिन सानग्राफोरखौ आङो खावलायगोन जे जायखिजाया खामानि मावनायनि सिङाव जेनेबा आंखौ हमबाय फर एग्जाम्पल आंनि आन्दोआव आंजों सोर दंफायो बेखौ सान। बै सिख्लाया गावखौ फोजोबबाय बे गावजों लोगोसे सोर दंफायो बेनि बिमा दङ बेनि बिफा दङ बेनि बिबै दङ बेनि अनगायै बेनि गार्जेन दङ आरो बेनि अनगायैबो गामि दङ बेनि अनगायैबो गोबां नैबे बर' ससाइटिया बेजों दङ। गाव माबा मोनसे खामानि मावोब्ला बै न'खरनि सुबुङा दुखु मोनगोन बै बिमाया दुखु मोनगोन बै बिफाया दुखु मोनगोन बै बिदाया दुखु मोनगोन बै बिबैया दुखु मोनगोन। बे बाथ्राखौ मानो सानाखै साननांगोन। साफ्रोमबो लाइमोना दाथ' बियो जालांबाय बेखौ जोङो मोनथिनो हाला नाथाय जायबो लाइमोनफोर बै लाइमोनफोरा एसे साननांगोन गाव माबा मोनसे जुदि मावोब्ला बिमा बिफाया मा जागोन बे बाथ्राखौ सान। एसेबां खमजोर दिल माब्लाबाबो साननाङा। आं भिडिअखौ सोरखौबा दे हार्ट खालामगोन बे लेखायै आं भिडिअखौ बानायनाय जायाखै। जास्ट आङो नोंथांमोनजों बाथ्राखौ शेयार खालामनो थाखायसो भिडिअखौ बानायदों। मानोना साननांगोन लाइमोनफोरा जोंनि इयुथफोरा साननांगोन जे नोंजों लोगोसे बा आंजों लोगोसे सोरबा दंफायो जे बैजों लोगोसे सोरबाया नोंखौ नायगासिनो बेखौ एसे साननांगोन। फेसबुक वाट्सएप मोजां मोननाय बे देरसिन नङा। नोङो नोंखौ सानग्रो सिगां। मानोना जिउआव जोनोम मोनोब्ला खनसेल' जोनोम मोनो आरो बे जोनोम मोननायावनो गुदुं गुसु गासैखौबो सैज्य खालामनानै सौसिलांनांगोन। बेवहाय नोङो मोजां मोननायनिबो मोनसे जेनेबा आनजाद जानो हागौ बबेबा मोनसे खामानिनि थाखायबो मोनसे आनजाद जानो हागौ। बेनि अनगायैबो गोबां जेंना जेंगोना थागोन मानसिनाव जाय जेंना जेंगोनाखौ जों बारग'नो थाखाय जों थियारि जानांगोन। नों रेडि जानांगोन। जिउआव मानसिनि जिउआव गोबां आनजाद थायो बे आनजादनिनो मोजां मोनलायनायाबो मोनसे आनजाद।
आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन खामानिफोरावबो गोबां नोंखौ आनजाद टेस्ट नायो। थ' बेखायनो आं गासैखौ खावलायगोन बै आनजादफोरखौ जेसेबां हायो बे जेंसिफोरखौ जेसेबां हायो सौसिनो थाखाय खामानि मावनांगोन। थ' बेखायनो आं खावलायगोन माखासे नाबां जाबां जाय जाथावना नङा, जाय नोंनि थाखाय मोजां नङा, जाय ससाइटिनि थाखाय मोजां नङा, बैफोरखौ गारनानै मोजां मोनसे साननाय, मोजां मोनसे सिन्ता बेखौ खालामनानै आवगायनो थाखाय आङो लाइमोनफोरखौ खावलायबाय। थ' भिडिअखौ नोंथांमोना जे माबा मोनसे बाथ्रानि थाखाय गावबा मा बे मोनसे सोंथि गोबाङानो बुंनो हागौ, नाथाय बाथ्राखौ मोनसे मोजां एंगेलाव लाङोब्ला आंनि बुंनाय बाथ्रायाबो नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन। थ' बेखायनो आं खावलायगोन गासिबो लाइमोन, नों आं बायदि लाइमोन बिथांमोनखौ गोसो हमथा, बेखौ आं खावलायदों। आरो भिडिअखौ बेबायदिनो दुखुखौ नुनानै आङो शेयार खालामबाय। उननि भिडिअ आरोबाव टपिकआव लोगो मोनगोन। आरो लाइमोनफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय नोंथांमोनाबो आवगायबो आरो शेयार खालाम। मानोना अनलाइन जुग, बे अनलाइन जुगाव गोसो बायदि नोंथाङा शेयार खालामनो हायोबो न'आव थानानैनो। थ' नोंथांमोना शेयार खालाम आरो बैफोर लाइमोनफोर जाय लाइमोनफोरा गोरोन्थि माबा माबि सानफ्लांनाय बै सुबुंफोरखौ मोजां फारसे दिग लाबोनायाव बिथांमोनखौ थुलुंगा होयो, बेखौ आं खावलायबाय। आरो जोंनि बर' ससाइटियाव गोबां बिदिबायदिनो गाज्रि गाज्रि बे थासारि, गावखौ जिउ फोजोबना लानाय बे जाथाया जागासिनो। बे उननि समफोराव जानानै थाङो बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।